5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव जाय बिथांमोना फेज 2 टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन। गभर्नमेन्टआ मोनसे जाय बिथांमोननिया फैसा हाबनो नागिरदों बिथांमोननि लिस्टखौ गभर्नमेन्टआ बहननानै होदों। नोंथाङा बे लिस्टखौ बोरै चेक बानायनो, नोंथांनि नामा बे लिस्टआव दंना गैया? नोंथाङा जुदि बे लिस्टआव नाम दंब्ला नोंथाङा टयलेट बानायनो थाखाय नोंथाङा रां मोनबाय बा नोंथाङा रां मोननो थांगासिनो दङ। नोंथाङा गावबागावनि मबाइल फनजोंनो बे लिस्टखौ बोरै चेक बानायनो आङो A to Z प्रसेसआव दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो A to Z प्रसेसआव देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथाङा बे लिस्टखौ चेक बानायनो थाखाय नैबे पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा बे पेजखौ बे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनानै नोंथाङा इजियावनो चेक बानायनो हागोन। जोङो दानिया बे पेजखौ बोखोनांगोन। नोंथाङा बे लिस्टखौ चेक खालामनो थाखाय गावबागावनि लिस्टखौ चेक बानायनो थाखाय नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों स्टेट्स UTS वाइस नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन। गिबियावनो जोङो बेयाव थुनानै होबाय। थुनानै नोंथाङा नैबेयाव गावबागावनि स्टेट, नोंथाङा बेयाव नैबेयाव इन्डियानि गासैबो स्टेटआव थागोन। बेयाव जोङो बेयाव आसामखौ जोङो बेयाव सिलेक्ट बानायनानै होबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज खेवगोन। स्टेटखौ सिलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेयाव आसामनि मेपखौ नोंथाङा नुनो मोनगोन। दानिया आरो नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों डिस्ट्रिक्ट वाइस, नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों डिस्ट्रिक्ट वाइसआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बे डिस्ट्रिक्ट वाइसआव क्लिक खालामना होबाय। नोंथाङा नैबेयाव माबे डिस्ट्रिक्टनि नोंथाङा क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर नोंथाङा गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। जास्ट आं बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ आङो बेयाव सिलेक्ट बानायनानै होबाय। नैबेयाव नोंथाङाबो बेबायदिनो गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव सिलेक्ट बानायबानो जाबाय। जोङो दानिया बेयाव डिस्ट्रिक्ट मोनसे सिलेक्ट बानायबाय। दानिया बेयाव नोंथाङा नुनो मोनगोन नैबेयाव गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। आरो नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों ODF प्लास नैबेयाव मडेल भेरिफाइ भिलेज, नोंथाङा नैबेयाव थुनानै होनांगोन गाहायनियाव। जोङो बेयाव थुनानै होबाय। आरो दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि ब्लक, नैबेयाव नुनो मोनदों गावबागावनि ब्लक थागोन। बेयाव जोङो बेयाव ब्लक मोनसेयाव जोङो सिलेक्ट बानायगोन। जोङो बेयाव नैबेयाव ब्लक मोनसेयाव जोङो सिलेक्ट बानायनानै होबाय। ब्लगाव सिलेक्ट बानायनानै नोंथाङा नैबेयाव गावबागावनि भिलेजखौ बेयाव सार्च खालामनांगोन। गावबागावनि भिलेजनि नामखौ जास्ट आं बेयाव मोनसे भिलेजखौ आं बेयाव सिलेक्ट बानायनोसै। नैबेयाव गावबागावनि भिलेजआ नैबेयाव थाखागोन। आङो जास्ट बेयाव मोनसे भिलेजखौ आङो बेयाव सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव सार्चआव थुनानै होबानो जाबाय। आङो बेयाव सार्चआव थुनानै होबाय। सार्चआव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों IHSL फेज 2, नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नोंथाङा नैबेयाव 50 जन मोनदों बे भिलेजाव। आङो नैबे 50आव आं थुनानै होबाय। नोंथाङा बेबायदि थुबाथाय नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा नैबेयाव सिरियाल नाम्बार थागोन। आरो नैबेयाव हेबिटेसन नेम, नैबेयाव गामिनि नाम, आरो नैबेयाव फेमिलि हेडनि नाम थागोन। आरो नैबेयाव फादार हासबेन्डनि नामा नैबेयाव थागोन। नैबेयाव जेन्डार आरो नैबेयाव केटेगरिया बे कार्डनि केटेगरि APL BPL, नोंथाङा एप्लाइ खालामनाय समाव जि कार्डखौ होदोंमोन बेयाव थागोन। आरो नोंथांनि केटेगरि बेबायदि नोंथाङा गावबागावनि लिस्टखौ नोंथाङा बेबायदि चेक बानायनानै लानो हागोन। गोदानै बेखौ लन्च खालामनानै होदों गभर्नमेन्टआ। जुदि नोंथाङा नैबे लिस्टआव जुदि नाम दं, नोंथाङा टयलेटनि रांखौ मोनबाय बा नोंथांमोना थाबैनो मोननो हागोन। नोंथाङा बेबायदि स्टेपखौ फल' खालामनानै नोंथाङा इजियावनो बेबायदि स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि फेज 2 नि टयलेटनि लिस्टखौ नोंथाङा बेबायदि इजियावनो नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।